खुलुमबाय बड'लेण्ड एंखं टेलिभिजन स्टुडिय'आव आं हायनार सिगयारि दिनैनि गाहाय रादाबफोराव दङ। एमपि आब्दुल खालेकआ गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माखौ रबिन हुडजों रुजुदों। जौ लोंनानै गारि सालायनायनि दायाव दिसपुर थानायाव सासे आर्मिनि बिसिया एरेस्ट जादों। एमएलए मन्त्रिनि फन रेकर्डिं खालामनाया संबिजिरनि बेरेखा बुंदों गिबि मन्त्रि। चिराङाव बड'लेण्ड हेल्थ केयार मुंनि सेन्टारखौ बेखेवबाय। क'क्राझार आरो चिराङाव हरखाबै कर'ना पजिटिभ केसआ बांदों। दानिया फैदो आबुं रादाबाव। नगाव जिल्लानि जिल्ला बेंगिरिनि सायाव रागा दिन्थिनाय आरो गाज्रि रायनाय जाथायखौ लानानै आसाम प्रदेश कंग्रेस दोलोआ गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माखौ सोंखारिनानै बुंदों दि आथिखालाव नखर बिफाननि मन्त्रि बिबाना गावनावनो दङ। लिरनाय महरै गांसे बिथोनलाइ होयोब्लानो जायोमोन, नाथाय नगावआव सासे जिल्ला बेंगिरिखौ जेरैबायदि गाज्रि रायदों बियो दिन्थिफ्लानायसो होननानै बरपेटानि कंग्रेस एमपि आब्दुल खालेकआ गिबि मन्त्रिखौ बलिउडनि हिन्दी सावथुनाव दिन्थिनाय रबिन हुडजों रुजुदों। मानो होनोब्ला बेफोर रायजो राजानि सिगाङाव दिन्थिफ्लानाय फावथिनासो होननानै एमपिआ बुंबावदों। जुदि गाव बबेबा जिल्लानि बबेबा जायगायाव थाङोब्ला रावबो पाब्लिकनि गारि मटर एबा लामा हान्थियारिफोरा जेबो खस्थ' दामोनथों आरो लामा सामायाव गिबि मन्थ्रिनि थाखाय गुबुन गारि मटरफोरखौ लाखिनाङा होननानै बिथोन होयोब्लानो जायोमोन। एमपि आब्दुल खालेकजों लोगोसे एपिसिसिनि आफादगिरि भुपेन बरायाबो गिबि मन्त्रिखौ गोख्रोङै सोंखारिदों। मागो दमासिनि बोथोराव जुमाय दोलो दोलो फेनानै गारि सालायनायनि दायाव गुवाहाटीनि दिसपुर थानायाव सासे आर्मि अफिसारनि बिसिखौ पुलिसआ एरेस्ट खालामदों। आर्मिनि बिसिया जौ फेनानै दिसपुर थानायाव जानला मानला बुंनानै गाज्रि आखु दिन्थिनाय आरो रायलाबायनायनि सायाव दाय जाबसिननानै दिसपुर थानानि असिआ केसखौ रेजिस्टार खालामदों। साननैसो सिगाङाव लखिमपुर जिल्लानि बिजेपि एमएलए डक्टर अमिय कुमार पुयानि पुलिसजों रायलायनाय मोननै फन रेकर्डिंनि सायाव दुखु मोननाय फोरमायनानै आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया बुंदों दि आथिखालाव सोरबा एमएलए एबा मन्त्रिनि फनजों रायलायनायखौ रेकर्डिं खालामनाया संबिजिरनि बेरेखा मावनाय जादों। बेखायनो जाहाथे उननि समाव रावबो बेबायदि फन रेकर्डिं दा खालामथों होननानै खौरांगिरिनि सोंनायाव बुंदों। बेबायदि जानांगौबा गावबो गिबि मन्त्रि जानानैबो रावखौबो फनाव जेबो बुंनो हानाय नङा। बिहुपुरियानि एमएलए अमिय कुमार पुवाखौ दोलोनिफ्राय मा बिथोन होनांगौ होगोन, नाथाय सोरबा अफिसार आरो एमएलएजों एना एनि जालायबाय थायोब्ला बिहुपुरियानि रायजो राजायासो बांसिन खहा जागोन होननानै गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया बुंबावदों। बयबो सुबुंखौनो बेमारनिफ्राय बारग' होनानै गोग्गो देहा खालामनो थाखाय चिरां जिल्लानि सामथाइबारि पिसिडिसि कमिटि हलाव माल्टि फेसिलिटि नेचार केयार सेन्टारखौ बेखेवदों। मख'जाथावदि चिरां जिल्ला गावबुरा आफादनि बानजायनायाव बिटिआर ओनसोलनि सुबुंफोरा जायफोरा पेरालाइसिसनि अनगायैबो गुबुन गुबुन बेरामाव गोग्लैदों आरो जायफोर बिथांमोनहा रांनि आंखालनि थाखाय बेफोरबादि बेरामाव गोग्लैना बारग'नो हायाखैमोन, बिथांमोनखौ मोजां फाहामथाय होनायनि थांखि लानानै माल्टि फेसिलिटि नेचार केयार सेन्टारखौ बेखेवदों आरो बिनि थांखियै बड'लेण्ड हेल्थ केयार सेन्टार मुंनि मोनसे आफाद दानाय जादों। बड'लेण्ड हेल्थ केयार सेन्टारनि डाइरेक्टर लकिम चन्द्र बसुमतारी बिथांनि दैदेननायावनो माल्टि फेसिलिटि नेचार केयार सेन्टारखौ बेखेवदों। फाहामथायनि थाखाय भिजिट चार्जआव 300 रां आरो थेरापिजों लोगोसे मासाज खालामनायाव 500 रां लानाय जादों। नाथाय गागि नोगोरारि सेनियर सिटिजेन्सनि गावबुराफोरनि थाखाय खावसेल' रां लानाय जागोन होनना बुंदों। खौराङाव मिथिनाय बादिब्ला फेसिलिटि नेचार केयार सेन्टारनि पस्टआव गासै मोन 48 बेरामनि सायाव फाहामथाय होगोन होनना फोसावदों, नाथाय बांसिनै पेरालाइसिस जानाय, बात बेराम जानाय, बिखानि बेराम जानायफोरा फाहामथाय लानो फैदों होननानै बुंथिबावदों।
दुलाराय आसामनि गुबुन गुबुन जिल्लाजों लोगोसे क'क्राझार चिराङाव कर'ना पजिटिभनि हारआ हरखाबै बांनो हमदों। समबारखालि क'क्राझार जिल्लायाव गासै 108 सुबुंनि देहायाव कर'ना पजिटिभ मोननाय जादों। आथिखालाव क'क्राझार जिल्लायाव गासै 290 कर'ना पजिटिभ दं होननानै सुलुङाव फोरमायदों। बेनिनो 260आ हम आइसोलेसनाव दं आरो आद्रा खावसेया कभिड केयार सेन्टाराव दं होननानै मिथिहोदों। ओजोंहाय चिरां जिल्लायावबो आथिखालाव कर'ना पजिटिभनि हारआ गोख्रैनो बांबोनो हमदों। समबारखालि गासै 83 सुबुंनि देहायाव गोदानै कर'ना पजिटिभ मोननाय जादों। आथिखालाव गासै 189 सुबुंनि देहायाव कर'ना पजिटिभ एक्टिभ केस दं होननानै चिरां जिल्लानि सावस्रि बिफाना सुलुङाव फोरमायदों। दिनैनि रादाबा एसेनोसै, गोजोन्थों।